हेलौ रमन गान्दा बिखा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं नायलांबाय थायो बिदिब्ला होमबारे ओरैनो बेसेसो आवगायबायानो बहुतखिनि दा नै मेथाइ लागासिनो बे मेथाइआ जोबबानो कमप्लिटलि जोब्बाय होनना बुंजासिगोन आरो औ जौमोन नाम देग्लायनो नुनो मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय मा नाम ब्लगनि नामालाय रमन गान्दा बिखा रमन गान्दा बिखा बेयाव नायबानो हागोन आरोना मोजां दंबा खबरफोरा मोजां जागोन दुगैबोनो नै जोंना इयो मेकआप मेन बबेनिफ्राय फैदो ओरैनो आङो ढेकियाजुलिनि ना सानबेसे जाबाय ओरैनो सानबेसे जाखो माने दिनैसो फार्स्ट टाइम ना गरमथार बोथोराबो ना अयथासार गरम दा जों गरमनि थाखाय रेस्ट लादों आरोना दसे जिरायदों दा जों ओरै साहाखै लाहैनो नागिरदों आब'खौ नामा गरम जादों बिराद ओरैनो बेसे जाबायखौ दे भिडिअसो ब्लगसो दे एकदमबारे लाहार फाहार गारियाव सोगासिनो दं आरो नै दा जों थांगासिनो दं ओरै दं नै एक्टर फैगासिनो दं लागासिनो दं नै माल माथा सोगासिनो दं ओरै दं गारि मान नांगौ नोंना दाबो मार साफा नुयो माथो आंना सुपार हिट मबाइला बिराद बोराय जाबाय आं बेखायनो एसे थाबैनो शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो 1K जाथारसिगोन ओरै नै थांगासिनो दं रायजो राजानि थाखाय मा खावलायहरनो सानो एसे फोरमायना हरदो रायजो राजाखौ बेखौनो खावलायो जोंनि जौमोन मुभि दा जा बानायगासिनो जोङो बेखौ जाहाथे रायजो राजाफ्रा मोजाङै नायो अनसायो होननानै बेखिनिखौनो आरो आसा खालाम एक्टर मा बुंनो सानो एबारनि सावथुना एबार माबायदि जागोन बायदि एकदम बरिया सुपार ओरैनो माला रिलिज जागोन बायदि मथा-मथि सेप्तेम्बरनि फार्स्ट उइकआव जागोन ओरैनो बेसेबां पार्सेन्टसो आवगायखो बेसेबांसो मथा-मथि 95% नै जोंना बेनो हिर'बो स्क्रिप्ट राइटार डिरेक्सन एक्टरानो आरो गासैबो सेप्तेम्बराव नुनो मोनगोन जोंना बिथाङा एबार राहायावबो मोनसे रल दङ माने गामिनि सेंग्राफोर जादों आरो नोंथाङा दा बेहाय दंना गैया जमुनावबो दं आरो नुनो माबागोन फेसबुक थांसाव नुगोन एबार दे साबस्क्राइब रामान इउटुब चेनेल ओरैनो बहा फैदो नलबारिनि ना एखे दा जमा गासिबो एकदमबारे उन्दै अन्थायाव थाबायनो रोङाखै अयथासार अन्थाइना आरो सेन्देलाबो ओरै गोजौ जाबायना ओंखायनो एसे खस्थ' जादों गालिनो थादों हाजोफोरा देन्जारलै एकदम सिनारिफोरा दं आरोना सखिनो एकदम बानहान्जा जाजों थांगासिनो दं जायगा लकेसन फैदों dasar Korea माबा होनदों नै गाहायावनो जायगाया दा जों लासिगोन दा जों ओरै साइड जाथ'नोसै एकदम मा
sulit. Baca nggak sebenarnya. Samram. Samram. আপনার সিলিন্ডার সহায় না একদম বারো নেই এটা তার উপায় না টিং একদম বার সাথে গ্লাস সেন্স ক্যামেরা সেন্স nih dah bar drone berisik lah drone nya bar berisikin ada nah drone bagas itu kasih besok par ya berisikin kembali singala ayo singala ayo Hangasin dong. Oh iya masih bisa nih. Baik.